बोरै बोरै गोबाव जालांखो मिथिला बैयाव सासे हारसा हिनजावबो गोसथोनाय दंमोनलै प्राइमारिनि मास्टार बोरै बोरै मोनदिया फाग्लाया हेलौ नैबे जोंनि जौसाङाव दा नोंथांमोना नुनो मोनबाय मेन्डेला खामसाव ओइ बे लाइटखौ जोंना हरलै हेलौ बेखौ फिदिंबावलै एसे बोरैहाय मानगोनां रायजो नोंथांमोन दिनै बे गोथार जुलिनि हाबाफारियाव नुजाफैनो हानानै जोबोद गोजोननाय मोनदों नाथाय आङो जोबोद गिनाय मोनदोंमोन मानो होनबा आथिखालाव सोलिबाय दङ बाल्य बिबाह उन्दै बैसोआवनो हाबा जानाय दा बेखायनो बिनि हिनजावा बेसेबां बैसो होननानै गिबाय दं बोरैबा जुदि गुरु पबित्रनि हिनजावनि बैसोआ उन्दै जायोबाथ' पुलिस फैना जोंखौबो लांफैगोन होननानै बया गिदों बेखायनो जानो फैनो जोबोद गिदोंमोन अब्लाबो गिबांसिनैबाबो फैनाय जाबाय दा हिनजावखौ नुफैनानै एसे फोथायबाय थिगैनो दङ हिनजावाबो थिगैनो दङ हौवायाबो थिगैनो दङ हौवा हिसाबैथ' माब्लाबानो जानांगौमोन बोरै बोरै गोबाव जालांखो मिथिला बैयाव सासे हारसा हिनजावबो गोसथोनाय दंमोनलै प्राइमारिनि मास्टार बोरै बोरै मोनदिया फाग्लाया आंथ' बिखौ लाबोगोनसो होनना मिथिगौमोन दिनै फैबाय माथो बोरैबासो जाना दं बेलेगसो जाना दं जियानो जा मोजां मोनफैदों फैनानै दा मोनाबायबो बेखायनो आंथ' मेथाइ खनफेरा अब्लाबो फैथारनाय हिसाबै एसे खननानै थांसै गाज्रि मोननाङा रायजो नोंथांमोन दे जागायनोसै मेथाइआबो जानला मोनलासैलै आंना हेलौ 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 समायना समायना बोजों जाहारनि दावराया बिरबोलायबाय हनै दावराया बिरबोलायबाय समायना समायना बोजों जाहारनि दावराया बिरबोलायबाय हनै दावराया बिरबोलायबाय आखाइ खबना रायजोफोर मोसा गासिबो ओरै खाथियाव फै समायना समायना बोजों जाहारनि दावराया बिरबोलायबाय हनै दावराया बिरबोलायबाय लाजि गैया गैया एदावलायबाय लाजि गैया गैया लाजिथारा ओइ र' मोनसे बाथ्रा गोसोखांदों र' मोनसे बाथ्रा गोसोखांदों बिनि हिनजावा नायनानै लायनाय ना गोसथोना लाबोनाय गोसथोनाय बबेनिमोन गुवाहाटि गुवाहाटि बे साला स्कुलनि बिगुमायालाय माबोरै गोसथोनो मोननांगौ इलाय फाग्ला इनिबो दाय दं दिनै डाबल दाय समायना समायना बोजों जाहारनि दावराया बिरबोलायबाय हनै दावराया बिरबोलायबाय समायना समायना बोजों जाहारनि दावराया बिरबोलायबाय हनै दावराया बिरबोलायबाय लाजि गैया गैया एदावलायबाय
लाजि गैया गैया एदावलायबाय मोसा लाइमोन सिखोला नुनानै गोसोआ फाग्ला जाबाय हनै गोसोआ फाग्ला जाबाय लाजि गैया गैया एदावलायबाय लाइमोन सिखोला नुनानै गोसोआ फाग्ला जाबाय हनै गोसोआ फाग्ला जाबाय organs dapat रागा जोंबाय हनै रागा जोंबाय गावखौसो बुंनाय बायदि रागा जोंबाय हनै रागा जोंबाय गावखौसो बुंनाय बायदि हाबा हुखा गारना गामियाव देलाय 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 बायदों हनै गामियाव देलाय बायदों समायना समायना बोजों जाहारनि दावराया बिरबोलायबाय हनै दावराया बिरबोलायबाय organs गैया गैया एदावलायबाय लाजि गैया गैया लाजिथारा मेट्रिक थाखोआव फरायनाय सेंग्राया लामा दथा दथि सिखोला एदावबायो लाजि गैया गैया लाजिथारा मेट्रिक थाखोआव बोरायनाय सेंग्राया लामा दथा दथि सिखोला एदावबायो समायना समायना बोजों जाहारनि दावराया बिरबोलायबाय हनै दावराया बिरबोलायबाय जि दानो रोङै खाम संनो रोङै सिखोलाया जि दानो रोङै खाम संनो रोङै सिखोलाया बांगाल सारि गानना गामियाव देलाय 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 बायदों हनै गामियाव देलाय बायदों खाम संनो रोङै दानो रोङै सिखोलाया खाम संनो रोङै जि दानो रोङै सिखोलाया बांगाल सारि गानना गामियाव देलाय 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 बायदों हनै गामियाव देलाय बायदों समायना समायना बोजों जाहारनि दावराया बिरबोलायबाय हनै दावराया बिरबोलायबाय organs लाजि गैया गैया लाजिथारा मेट्रिक थाखोआव बोरायनाय सेंग्राया लामा दथा दथि सिखोला एदावबायो लाजि गैया गैया एदावलायबाय मेट्रिक थाखोआव बोरायनाय सेंग्राया लामा दथा दथि सिखोला एदावबायो बै
बैसानाव थानाय बैसानाव थानाय रुवाथि सिख्लाया आंलाय मोजां मोनो बैसानाव थानाय रुवाथि सिख्लाखौ आंलाय मोजां मोनो मोजां मोननानैलाय मा जानो आदा सना रुफाखौ होआबोला मोजां मोननानैलाय मा जानो आदा थाखा फैसाखौ होआबोला बैसानाव थानाय दाहोना सेंग्राखौ आंलाय मोजां मोनो बैसानाव थानाय दाहोना सेंग्राखौ आंलाय मोजां मोनो मोजां मोननानैलाय मा जानो आदा फैसा थाखाखौ होआबोला मोजां मोननानैलाय मा जानो आदा सना रुफाखौ होआबोला नखराव थाब्लासो आंबो बोरायलै आगै गामि बारबोलानो सेंग्रा जालाय नखराव थाब्लासो आंबो बोरायलै आगै गामि बारबोलानो सेंग्रा जालाय गथ' सिख्लाफ्रा मोजां मोनो आंसो नायख्लें फैयो गथ' सेंग्राफ्रा मोजां मोनो आंसो नायख्लें फैयो बैसानाव थानाय रुवाथि सिख्लाखौ आंलाय मोजां मोनो सम थानायावनो फैखादो फैसालि देनां बुरैबोला लांनाय नङा सम थानायावनो फैखादो फैसालि देनां बुरैबोला लांनाय नङा रथ' हायादा मानो बां एसे हाखादावरा रथ' हायादा मानोथो एसेबां आथुर सम थानायावनो फैखादो फैसालि देनां बुरैबोला लांनाय नङा केर मुसा सानाया सोरखौ नाहरनानै सानदानाय केर मुसा सानाया सोरखौ नाहरनानै सानदानाय खुलतां सोर गिदिं ट्रा अवादै गय सारि गया रामा दावांनि अवादा गय सारि गया रामा दावांनि नोंखौ नाहरनानै सानदादों नोंखौ नाहरनानै सानदादों नोंखौ नाहरनानै सानदादों नोंखौ नाहरनानै मुसा सादों अवादा गय सारि गया रामा दावांनि अवादा गय सारि गया रामा दावांनि जोब्बाय रायजोफोर गोजोन्थों गोजोननाय मोनबाय गैलालै जोब्बाय गैला दा फैगोन फैसालियाव रायजोफोरनि खावलायनायसोमोन खोनायनानै खनबा दे रायजोफोरनि खावलायनाय बायदि खावलायनायखौ लाखिसिगोन आरोबाव रोजाबबावगोन बेनि उनावहाय जोंहा दङ पुदुमि बर' बिनानाव मेथाइ रोजाबनो थियारि जानानै थानांगौ गैलालै आंनाव दे गय
गय जालाङा दै फाथै जालां जोंहानाव दसे हाबलां गय जालाङा दा फाथै जालां जोंहानाव दसे हाबलां रथ' र' लैयाखै हाबलांनो सम गैया रथ' र' लैयाखै हाबलांनो सम गैया मिथिं दङ हौवाखै सना आंलाय बैसागु आफादनि सेक्रेटारि आंलाय बैसागो खुंफुं आफादनि सेक्रेटारि गय जालाङा दै फाथै जालां जोंहानाव दसे हाबलां गय जालाङा दा फाथै जालां जोंहानाव दसे हाबलां रथ' र' लैयाखै हाबलांनो सम गैया रथ' र' लैयाखै हाबलांनो सम गैया मिथिं दङ हौवाखै सना हौवाखै थालिर बारनायनिलाय गुफुरै नायनो मोजां दा आसिन काति बोथोर सफैबोला हिमालय दैमा सेराव दा आसिन काति बोथोर सफैबोला देवालि दैमा सेराव सान्दोंमोन आं मोसौ हाला लाना बेसर फोनो सान्दोंमोन आं मोसौ हाला लाना बेसर फोनो सालिया दिनैबो बाजार गाबोनबो बाजार बेसर जोलैखौसो साफा फानहैजोबा सालिया दिनैबो बाजार गाबोनबो बाजार बेसर जोलैखौसो साफा फानहैजोबा 12 बोसोरजों खनसे बाजार जाबाय बिनो मुङा जाबाय 1 नाम्बार बाजार जाग्रा 12 बोसोरजों खनसे हाथाय जाबाय बिनो मुङा जाबाय 1 नाम्बार बाजार जाग्रा नै थांनोसै हिनजावालाय आइ आफानि न'यावलाय नै थांनोसै हिनजावालाय आइ आफानि न'यावलाय थांसालि गाननायाव आंनो होलांसालि जोमनायाव आंनो होलां थांसालि गाननायाव आंनो होलांसालि जोमनायाव आंनो होलां दाउ फाननायनि फैसाया सालि अमा फाननायनि फैसाया जखायसे थाइबा रग' साननानै आंनो होलांसालि फाथैलाय बिसि खाला थांसालि गाननायाव आंनो होलांसालि जोमनायाव आंनो होलां दाउ फाननायनि फैसाया सालि अमा फाननायनि फैसाया जखायसे गरबा रग' साननानै आंनो होलांसालि फाथैलाय बिसि खाला दा आसिन काति बोथोर सफैबोला देवालि दैमा सेराव दा आसिन काति बोथोर सफैबोला देवालि दैमा सेराव सान्दोंमोन आं मोसौ हाला लाना बेसर फोनो सान्दोंमोन आं मोसौ हाला लाना बेसर फोनो सालिया दिनैबो बाजार गाबोनबो बाजार बेसर जोलैखौसो साफा फानहैजोबा सालिया दिनैबो बाजार गाबोनबो बाजार बेसर जोलैखौसो साफा फानहैजोबा दा आसिन काति बोथोर सफैबोला
हेवानि दैमा सेराव दा आसिन कार्तिक बोथोर सफैबोला हेवानि दैमा सेराव गोजोन्थों रायजो नोंथांमोन जोबोद गोजोननाय मोनबाय लामायाबो जोंना गोजान बेखायनो गासै रायजो नोंथांमोननिसिम दिनैनि बे गोथार जुलिनि अननाय मोजां मोननाय गाहाम हामलायनायखौ बावहरनानै आंनि हाबाफारिखौ बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों आसला दङै न'आव दा फैगोन गोजोन्थों भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों